खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। 58 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय एमएलए लेंहराम बर'नि गोथै देहाखौ कुमोरिघाटा खालान्दी दैमा सेराव जोबथा बिदाय होनाय जाबाय आरो बिथाङा कभिड-19 जों हरखाबै रुंसारि जानाय गोबां रायजो-राजाफ्रा गोथै दुखु मोननाय फोरमायदों। कर'ना भाइरास बारग'नाय आरो खहा जानायखौ नोजोर होनानै मैया 14 चिरां दुवार ब्लक इउपिपिएल, रानिघाटा, दख'रा आरो दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै मास्क राननाय हाबाफारि लादों। बाजाराव लेंहराम बर' हरखाबै रुंसारि जानायखौ आसाम रायजोनि मन्थ्रि उर्खाव ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंदों आरो बिथाङा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। माहारियारि कर'ना भाइरासजों मुम्बाइआव बर' सुबुङा मुंख्लं गावनि न'खौ लाना रैखाथि आरो फसंथान लाखिनायखौ लानानै कम्पानिया रां आरजिनानै फैनाय महेन्द्र बर'आ माहारियारि कभिड-19 जों गाग्लोबजानानै एमजिएम हस्पिटालाव मैया रुंसारि जायो। बिथाङा बर'जों जयै कम्पानि मावग्रा लोगोफोरजों चेन्नाइसिम फोरमायनाय हरनाय। बिथाङा बर' 7 दिन साननिफ्रायनो लोमजादोंमोन। बेनिनो लासै लासै बारा जाबोनाय नुनानै एमजिएम देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लाबोदोंमोन, नाथाय बिथाङा बर'खौ रैखाथि होनो हायासै। बिथाङा बर'आ महाराष्ट्र नवी मुम्बाइ ठाणे बलनि साखाथियाव जुल कल्ड स्ट'र खामानियाव गोबाव समनिफ्रायनो दंमोन। बिथाङा सनितपुर जिल्ला धेकियाजुलि टाक्राक'स गामि थागिबि। बिफा फानिराम बर', बिमा कल्पना बर' सेथि फिसाज्लामोन। बिथाङा आसाम रायजो सरकारनि बिबुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारीआ लेंहराम बर' हरखाबै रुंसारि जानायखौ दुखु फोरमायदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव आसाम रायजो कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रितुल बर'आ बिथाङा देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों बिथाङा गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायदों दि गावजों सप्ताहसे सिगां गावजों सोमोन्दो एबा खाथियाव थाफानायफोरखौबो टेस्ट नायनो खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बिथाङा हरखाबै रुंसारि जानाय तामुलपुर समस्तिनि इउपिपिएलनि एमएलए लेंहराम बर' हरखाबै रुंसारि जानायखौ गोथौयै दुखु फोरमायदों। बिथाङा लेंहराम बर' रुंसारि जानायखौ बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ दुखु मोननाय फोरमायदों आरो माखासे खोथा बुंदों। खौरांगिरिफोरनि सोंनायाव नोंथांमोना माखासे बर'नि एबा माखासे निउज चेनेलफोराव थांनानै नायनो हागोन। 58 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय इउपिपिएलनि एमएलए लेंहराम बर'आ रुंसारि जानायखौ दुखु फोरमायदों। मन्थ्रि अशक सिंह बिथाङा